हेलु हेलु रायजो राजा नोंथांमोन बेसेबा गोबावनि उनावसो नैबे मावजि बुन्दाया नोंथांमोननि गेजेराव खावब्लाब्ला नुजाफैलायबाय। गासिबो गोथाङैनो दंना? गासिबो मोजाङैनो दंना? आंबो मोजाङैनो दं, लावथ'वाखै। ओइ दाख्लैसो न' खाथियाव ना गोरान खावहैनायाव अहेथिं बुजाना हरजानानै गिनानै नुजाफैथाराखैमोनलै आं रायजोफोर। आच्छा फैदो बिदिब्ला दिनैनि गुबै हाबाफारिसिम मानबाय लांनोसै। खुलुमबाय, आंनि मुङा मावजि बुन्दा बसुमतारी। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै ताजा किडनि मावग्लुंनाय, हार्ट एटाक जानाय, ब्लाड प्रेसार, हाइ प्रेसार जानाय बरिया ताजा खौरां लानानै फैदों। गिबि रादाबाव दङ, मैया क'क्राझार थानानि सिङाव थानाय गोबोरखिपारा गामिनि गंसे न'खराव जयै ओंखाम जाफुबाय थानाय समावनो फिसाया खिफिना होनायनि दायाव गारबा एबा खोस्लिजों अहेथिं बुना जखम खालामो। हिनजावा मिथिहोनाय बादिब्ला सबायजों दाउजों जाफुबाय थानायाव आद्रा जानायखाय रागा जाना खालामदों होनना फोरमायदों। मैया बाक्सानि मुसलपुर बाजाराव सासे सुबुङा गोबोरखिनि आसार आरो गोबोरखिनि नाफाम फानना हमजायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बिथाङा माखासे जाग्रा फिथाइ सामथाइ आरो मोदोमफ्रु बेसाद कालारफोर होना जाथाव खालामनानै लोगोसे गोबोरखिखौ लगायनानै आसार महरै फानदोंमोन। बावैसो सिगां जौसिन फरायसालि एबा हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय हिनजावसा फरायसाफोरनो स्कुटि रानना होनाय जादोंमोन। नाथाय माखासे सेंग्राफोरा सिख्लाफोरनोल' स्कुटि होनायखौ दुखु मोनदों आरो समान नोजोरजों नायनो थाखाय मिडियानि गेजेरजों खावलायदों। बेखौ लानानैनो मैया दुंहाव थासारि सोमजिदों आरो खाबु लाना मैया सोरबा हेमन्त मामाखौ लबरजों खरमाथायाव गावना टेबोल थांहोदों होनना फोरमायदों। जुदि सेंग्राफोराबो समान मोनथाय मोनाब्ला अल आसाम सेंग्रा गाज्ला पार्टिया हेमन्त मामानि गाज्रि फट' एडिट खालामनाय आरो मेम्स बानायनायखौ गारनाय नङा होनना बुंदों। नांगौ जायोब्ला राजा लामायाव लंथं एबा नेकेदै गोख्रों सोमावसारगोन होनना धुमखि होयो। मैया भैरबकुन्द पिकनिक स्पटआव सासे सिख्लाया लोंनानै लोगोफोरजों मोसानायावनो लंपेन्ट गुगुलायना मोसाना लासिं जानाङो। मिथिनाय बादिब्ला सिख्लाया जेबो इउपि गानाखैमोन। बेयावनो सासे सिख्लायाबो अभार फ्लाद जाना अभार लोंना गोबानायजों लोगोसे हासुगुजोबो। उनाव बामखांनासो गारियाव लाबोनो गोनां जायो। बगामाथि पिकनिक स्पटआवबो मैया सासे बोरायदब सुबुङा जौ फेना गामसाजों दैमायाव दुगैबाय थानायावनो गामसाया दैनि दाहारजों बुखारलांजायो। उनाव दैयावसो गोजोमना थाबाय थानो गोनां जायो। हरैथिंजाय दारागाव पिकनिक स्पटआवबो मैया सानै सेंग्रा सिख्लाया हाग्रा गेजेराव इब्रेहैदोंमोन आरो लुखर लाखार खालामनो नागिरनायावनो सेंग्राफोरजों नुना अबस्था गैयै दुमजायो, अबस्था गैयै बुजायो। मैया बाक्सानि मुसलपुराव दांगुवा, बालन्दा आरो बुरिदबना थानाय मानसिफ्रा ज' जाना मोनसे कमिटि दाबाय। जाय कमिटिया गावसोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बिटिआरनि गोदान सरकारनि सेराव दाबि देखायगोन होनना फोरमायो। गोग्लैसोना थानाय दांगुवा, बालन्दा, बुरिदबना थानायफोराबो जाहाथे सरकारनि आसनिफोरखौ मोनथारो बेनि थाखाय कमिटिया जेब्लायबो बिटिआर सरकारनि सेराव दाबि दैखांगोन होनना फोरमायो। मैया उदालगुरियाव मोनसे सोमोनांथाव जाथाया रायजोफोरखौ सोमोनांहोदों। दैमारि होननाय सासे सुबुङा हा सुनायावनो केरासिन, डिजेल, पेट्रल गहोना रायजोफोरखौ आसरित जाहोदों। सोमोनांहोदों। दा बिथांनि देहायाव मा दं बेखौ नायबिजिरनो थाखाय रिक्साजों मोसौ गारिजों आमेरिकासिम लानानै थांबाय। सकि पिकनिक स्पटआवबो मैया सासे सुबुङा पान दखान होनो मोनैनो सुइसाइड जायो। जाबाय खोमालै रखरा। खिनो ओंखारनायनि थाखाय आरो हासुनो ओंखारनो थाखाय दिनैनि रादाबखौ दोनथ'नोसै खोमालै। रायजोफोर, आं मोनसे खोथा सानदों। दा आं बिदिनो गोदाव सोराव निउस लाबोनांगौ ना मोजां निउस लानांगौ, थार निउस लाबोनांगौ, एसे खोथालायदो। आरो आं नैबे मावजि बुन्दाखौ जाय मिस खालामदोंमोन कमेन्ट खालाम। मानो कमेन्ट खालामा नोंसोरो? कमेन्ट खालाम, आं जोबोर मोजां मोनो कमेन्ट फरायनानै। अके।